Hello, खुलुमबाय गासैखौबो नोंथांमोनखौ दिनै आंनि फर्स्ट YouTube vlog भिडिअआवहाय गासैखौबो वेलकाम खालामबाय आं Chayasri बसुमतारी आंनि नृत्य छाया चेनेलावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ दिनैयो vlog भिडिअ खालामनो नागिरनायानो जाहैबाय फर्स्ट टाइम आं बिहाव बिखुनजोनि न'आवहाय दिनैयो जोंहा आग लाजेनगोन माने आखाइ लाजेनगोन माइ गायजेनगोन आरोना बिदिनो गासिबो माबायदि जोंनि बर'फ्राव माने माबायदि नियम नीति खालामो माबायदि नियमजों जोङो आखाइखौ लाजेनो बेखौ दिन्थिलांगोन दानिया नायदो मा मा मुवा जोङो बेयावहाय बाहायनाय जागोन रेडि जाखाबाय नै गासिबो नियाव थालिर दङ ओमफ्राय बेयाव धूप सिन्दुर थाव साखि दंजोबो ओमफ्राय गय फाथै ओमफ्राय प्रसादनि थाखाय नैयावहाय नै बुदमा मुगु होनोमोन ना बेखौ ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय मोसौ गुफुरखौ गकुल दाना गकुल दाना ओमफ्राय नैबे थाइबें ओमफ्राय थाइजौबो बिराद गोदैखा थाइजौआथ' एकदम मल मल गोदैखा जाय जाफ्लाङो बेयो गोसोआव थाखायो ओमफ्राय बेयो गाजि माबा प्रसाद होनो थाखाय लाइ बिजौ ओंखारबाय नै दानिया फोथाराव थांनो आइजों आंजों थाबायबोबाय आरोना जोङो ओरै बारि सिं ओरै औवा बारि सिं जों हाबबोनानै ओमफ्राय दाना फोथारनि दैयाव गाजेनबाय दैयाबो मायाबा बिराद गोथौ गोथौ आरोना आलियाबो गोरलैथारना होमबाबो गाखोखुमानो दानिया फोथार गेजेराव मोनफैबाय जोङो आइजों आंजों नेगासिनो दङ मिजिङा हालेवनानै फोमोनगासिनो आरोना हाजिराफ्राबो लोगोसेनो जमा नेथ'बाय दङ दानिया जों गसा लानायखौ स्टार्ट खालामजेनबाय आइया थास' बिफां आरो दिंखिया बिफांखौ गायबाय ओमफ्राय बेयावनो जोङो दैयाबो बुरजाथार नालाय हाखौ एसे माने थिखांनानै होदों आरोना ओमफ्राय लिरस्रोबायबो हाखौ एसे जमा खालामनानै होदो जाहाथे थालिर लाइजौ बिजौखौ जोङो मोजाङै बहायनो हायो बिनि थाखाय हाखौ थिखोनानै होबाय आरामनो ओमफ्राय दाना बेयाव प्रसाद माखासेफोरखौबो बहायजोबनानै दोनखाबाय लोगोसेयैनो मोनसे फारि खालामलांबाय थासिगोन आरोना गासिखौबो जों रेडि खालामजोबनानै दानिया लाइजौ बिजौ सायावहाय जोङो गय जरा फाथै जरा प्रसाद मुथा थालिर एरि होनानै खोथियाखौबो खाथियावहाय दोननानै आइया सिन्दुर एरि फुनखांबाय ओमफ्राय बिनि उनावहाय दै सान्थि सारखांनानै दानिया आरामै साखिखौबो लगायजेनबाय आरोना फुल बारनैसो होफानानै आरामनो समायनायै धुपखाथिखौबो लगायदेरनानै होबाय जाहाथे जोंनि न'खरनि माइया आबादा लोखिया मोजाङै मोजां जायो मोजाङै बारायो जोंनि न'खराव धोनफोरा बेफोरखौ मोजाङै उइस खालामनानैहाय बेयावहाय जोङो साखिखौ लगायनाय जाबाय आरोना जाहाथे इसोरा जों लोखि आइ बिमाया नाहरफिनो दानिया आङो गसाखौ आखाइयाव लानानै खोथियाखौ खेवनानै गसा मुथाखौ आरामसे लानानै गायजेनसिगोन आरोना बेनो आंनि फार्स्ट आंनि बिहाव बिखुनजोनि न'आवहाय माइ गसा लाजेननाय गायजेननाय बियो आं बेखौनो उइस खालामदों जाहाथे जोंनि न'खरनि लोखिया मोजाङै मोजां बारायलांबाय थाथों होननानै आइजों आंजों जमायैनो बेयावहाय थुजेनबाय आरोना गामिनि मानसिफ्राबो बिसोरखौबो लिंहरबाय गासिखौबो गायफानो जायफोर हाजिरा जेनेबा गायनो फैदोंमोन आरोना बिसोरखौबो जमा बेयावनो लेंहरबाय आरो बेनि उनावहाय बाबायाबो खोथिया राननानै होबाय दङ गायबाय आरो जोङो एकदम मिनि खुसियैनो गासिबो जमानो दैया एसे बुरजामोन ना फोथारा एकदम ओंखायनो बे माबा दोननाया माबा जालांबाय थादों आरोना बेयावहाय लोमसावलांबाय थादों माने नेम
मौसुमायाबो मालाय खोथिया राननानै होदो बिसोरा बेहा केमेराबो खेबनांगौ ओमफ्राय आरो खोथियाबो रानना होनांगौ आरोना ओमफ्राय दाना गायफाबाय दोंनैसो गायनो सोलोंबाय बेबो एसे थुफाबाय आरोना बाबा आइ मौसुमाजों गामिनि मानसि गासिबो जमा रायजोफोर गायजोबदो आरोना दैया ओरैजाय खाथियाव लोमसावजोबनाय बुरजाथारदों आरोना अखा हानानै दानिया आङो बे प्रसाद मुथाफोरखौ गासिबनोबो राननानै होसिगोन आरोना बेयावहाय दङ न'नि एकदम मल मल गोदै थाइजौ थाइबें थालेर ओमफ्राय बुट मुग बुकुल दाना गासिबो बे प्रसादफोरखौ राननानै होजोबबाय बाबाया गेजेर गेजेर बेयावहाय माने हासारबो सारनानै होदों आरोना जाहाथे आबादफ्रा मोजां जायो एम्फौ ओरिनिफ्राय रैखा मोननो थाखाय प्रसाद जादों गासिबनोबो रानजोबनानै होबाय आङो प्रसादखौ नै गामि खाथिनि न' खाथिनि खोथिया फुनायमोन आरोना बिसोरो जोंहानि न' खाथिनिनो बाबायाबो जाबाय प्रसादखौ गासिबनोबो रानजोबखांनानै आंबो उनावहाय जाबाय आरोना लास्टावहाय जोंहानि न' खाथिनियाबो खोथिया फुदों आरोना बयबो गामिनि मानसिफ्रा मिनि खुसि दैज्लांखौ इन्जय खालामनानै आबादखौ मोजाङै जाथों होननानै मावदों आंखौबो रायज्लायहरदों माथो होदों आं जेब्ला न'आव फैफिननाय समावहाय नै दानिया फोथाराव हरनो फिथा थावनि एवनोसैलाय साहाजों हरनो एसे गायनानै गारबोबाय आरोना आखाइ लाजेननानै ओमफ्राय दाना फिथा बानायनो फैबाय साहा हरनो एसेनो थावनि दोनैना तेजपात होनाय गाइखेर साहा ओमफ्रायो थावनि फिथा ओमफ्राय दाख्लैनि एवनाय एसे एनथाब दङ जारेमोन जाबाय नै खांजासिगोन आरोना बेखौ खांनोसै बेयावहाय मा होनो माइ गोसोम माइब्रा ओमफ्रायो गांनैसो नोरसिं बिलाइ होदेरदों नै एवखांजोब्बाय फिथाखौ थावनि फिथाखौ जारेमोना मारा मोनदों ना रायजोफोर गोथाव जागोन बायदि नुदों ना बुरजा नालाय ओमफ्राय दिनै साहाखौबो थौआवसो खान्थायावसो फुदुंखानांदों नै गोदौगासिनो गाइखेर साहा जाथारसिगोन आरोना दा 10ता जाबाथाय लांसिगोन आरो बेखौ रेडि जाजोब्बाय गासिबो फिथा एनथाब आरो थावनि सिथाव गासिखौबो रेडि खालामजोब्बाय आरोना लांनांसिगौल' दानिया मौसुमिया हैनो थांसिगोन दानिया फोथारावहाय साहाखौ आं ओंखाम संनांगौखाय थांथ'ला आरोना बियो हैनानै फैसिगोन साहा आरिखौ फोथाराव बयनोबो जाहाथे बिसोरो मोजाङै मोजां सान्दुं गोसायाव उखैहाबनायखौ साहा फिथाखौ जानानै मोजां आराम देहाखौ दान्दिसे थाजिम खालामनो थाखाय आरोना दानिया भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना हेपि सामार हेपि दैज्लां बोथोर